जोबोद गोनां फोसावनाय गासैबो क'क्राझार जिल्ला नि गासैबो गारि सालायगिरि बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय खावलायदों बे आसाम गभर्नमेन्टनि सेक्सन बे मानजाथाव गिबि मन्थ्रि बिथांनि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि बिटिआरनि EM ट्रान्सपर्ट बिथांनि लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि DC बिथांनि आरो नैबे हान्थामेला बिफान जयै जोङो पुलिसजों जयै माने नैबे हाबाफारिखौ लाबाय थागोन दा जोबोद गोनां बाथ्राया जाहैबाय नैबे फुजानि समाव गोबाङानो जुमाय लोंनानै गारि सालायनायखौ जों नुयो दा जोङो बेखौ चेकिं खालामगासिनो दं आरो गाबोननिफ्राय बे चेकिंआ बिराद बांसिन जागोन माने साननिफ्रायनो चेकिं खालामगोन हरसिम मोनसेल' जायगायाव नङा जेसेबां थाना दं मोनफ्रोमबो थाना चेकिं खालामगोन ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि स्टाफबो थाफागोन जयै गतिके आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय नैबे मुर्ति गारनाय दिनखालि बहुत मानसिया माने जुमाय लोंनानै बाहागो लायो बे खामानियाव दिनखालिबो माने जुमाय लोंनानै गोबां गारि सालायनानै जाब्रबथाय जानाय रेकर्ड दं दा देग्लाय जों बेखौ होबथानो नाजागासिनो दं जोङो गारि सालायगिरि बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोननि हेफाजाब बिदों खमसे खम जुमाय लोंनानै गारि दा सालायथों आरोखि ओमफ्राय जेनेबा नैबे हमजाबाथ' मोनफ्लांबायबाथ' 10,000 फाइनथ' दंखायो बेजों लोगोसे लाइसेन्सआथ' थांखागोनानो आरो जोङो लोगो पुलिसनो गथायगोन ओमफ्राय पुलिसा नियम मथे बिसोर 6 माससिम जेलबो जानो हागौ गतिके जुमाय लोंनानै गारि दा सालायहाथों बिराद जरदार चेकिं जागासिनो दं गाबोननिफ्राय बांसिन जागोन साननिफ्रायनो चेकिं जागोन हरसिम गतिके रावबो जुमाय लोंनानै बेबायदि गारि दा सालायथारथों आरोखि बेनो खावलायनाय